ओमफ्राय देरहासार इस्लारि यूट्यूब चेनेलखौ नोंथांमोना सार्च खालामबाबो मोननाय नंलिया। नोंथांमोननि साबस्क्राइबार मोनसे अपसन थाया होनब्ला बेयाव नायब्लाबो नोंथांमोना मोननाय नंलिया। बियो अरायनि थाखाय आंनि जिबननिफ्राय बियो ओंखारनानै थांबाय। बिनि रिजनखौ मोनथिनो लुबैयोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरोब्लानो जाबाय बेखौ मा जाहोननि थाखाय बेबायदि खालामनाय जाखो। ओमफ्राय आङो सानो आंनि जाथिनि गोबां जाखिनि बाथ्राफोर बुंबोनाय आरो जाबायदि मावनानै आङो फैबाय बियो आंनिया बेयावनो थुंगेफैबाय। देरहासार इस्लारि जायबा चेनेला 1 लाखनिबो बांसिन साबस्क्राइबार दंमोन, बे चेनेला डिलीट जाबाय, हरखाबै हारसिंनो डिलीट जाबाय। दा बेनि सायाव मा दङ मा गैया, मानि थाखाय डिलीट जाखो, बेखौ देरहासार इस्लारि बिथाङा गावनो फोरमायगोन साननैसोनि उनाव। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै जोङो मोननै टपिकनि सायाव खोथा सावरायगोन। मोनसेयानो जाहैबाय जोंनि बर' हारिनि मुंदांखा इउटुबार देरहासार इस्लारि। बिथांनि इउटुब चेनेला गैला, बिथाङा दा मोनसे इउटुब चेनेल सालायगासिनो दङ, देरहासार इस्लारि ब्लग। नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। आरो बे चेनेलावनो बिथाङा गावनि इउटुब चेनेला थैनायखौ बा डिलीट जानायखौ फोरमायदों। अब्ला जों नैथियावनो सावरायगोन जोङो मणिपुरनि दुंहाव थासारिया दासिमबो जोबाखै। कुकी आरो मेथे बिसोरनि गेजेराव हारियारि दाङाबाजिया सोलिगासिनो दङ। एसटिनि थाखाय जादोंमोन गिबियावनो, दा एसटिनि थाखाय जानायानो एफाग्राब गोबाव जाबाय, मास मोनसे बारलांबाय, दासिमबो बे दाङाबाजिया जोबाखै। दा जायफोरा बे दाङाबाजिखौ मिथिया बिथांमोना खोन्थानानै मेथे हारिफोरा मणिपुरनि माने बांसिन पपुलेसन गोनां आरो बिसिनिफ्रायनो बांसिन मिनिस्टार मन्त्रि एमएलएफोर दंजोबो। आरो जायबा कुकीफोरा जाहैबाय हाजोआव थायो, हाजो एरियायाव थायो। दा कुकीफोरा सिगांनिफ्रायनो एसटिखा, नाथाय मेथेफोरा एसटि मोनगोन होननानै हाइकर्टआ बुंदोंमोन। बेनि उनावनो कुकी हारिनि आफाद गौथुमफोरा खौसे सोमावसारदोंमोन आरो बे सोमावसारनायनि गेजेरावनो दुंहाव थासारि जादों आरो दाङाबाजिया जागासिनो दङ, दासिमबो जोबना थायाखै। बे दाङाबाजि जानायाव गोबां रोजा रोजा सुबुंफोरा थैबाय होननानै बुंदों, नाथाय निउसाव होनाय बायदिब्लाथ' 500, 600, 400 बिदि होननानै लिरनानै दोन थैनाया। नाथाय गुबैयाव रियेल लाइफआव थैनाया 1000निबो बांसिन जाबाय होननानै बुंदों। आं दाखालि बावैसो मणिपुरनि सासे लोगो मोन्दोंमोन, बिथाङा बुंनाय बायदिब्ला 1000निबो बांसिन जाबाय होननानै बुंदों, नाथाय दासिमबो जोबाखै। ओरैबायदि आसरित। दा जियानो जादोला, जोंनि बर' हारिनि मुंदांखा इउटुबार देरहासार इस्लारि बिथांनि इउटुब चेनेला हारसिंनो हरखाबै डिलीट जालांदों। दा बिथाङा मिथियाखै मानि थाखाय डिलीट जादों, साननैसोनि उनाव मिथिगोन होननानै बिथाङा बुंदों। आरो जेब्ला गाव A to Z मिथिजोबगोन अब्लाथाय बिथाङा फोरमायगोन जाहैबाय। दा बिथाङा गोबां दुखु बा जोंबो दुखु जादों, मानोना बिथां चेनेला देरखाबाय लावखाबाय, एफाग्राब मोजां मोजां भिडिअफोर दंमोन, रोजा रोजा भिडिअफोर दंमोन। दा बे 1 सेकेन्डआवनो गैला जाबाय। बिथांनि चेनेला माबोरैहाय हरखाबै हारसिं डिलीट जालाबायखो, बेनि गुबै जाहोनखौ दासिमाव बिथाङा रोखा खालामथ'नाय जायाखै। बिथाङा गावनि गुबै जाहोनखौ रोखा खालामगोन, मानि थाखाय बिदि जादों, ना सोरबासो खालामदों ना सोरबासो खालामहोदों, बेखौ दासिमाव बिथाङा खोन्थाथ'वाखै। बिथांनि चेनेलाव गोबां रोजा रोजा भिडिअ दंमोन आरो बे रोजा रोजा भिडिअफोरनि गेजेराव गोबां हिस्टरि माने गोबां जारिमिनारि भिडिअफोर दंमोन, जेरै भुटाननि जेलनिफ्राय लायनाय, बांलादेशनि जेलनिफ्राय लायनाय, म्यानमारनिफ्राय लायनाय, एक्स इन्डिपेन्डेन्टनि थाखाय भिडिअ बानायनाय, गोबां दुखु दाहा, सोरबा फैसा जानाय बा रां जानाय, बेबायदिनो गोबां भिडिअफोर दंमोन। नोंथांमोना बेखौ नुखादों जानो हागौ। दा बिथाङा बे भिडिअखौ मोनफिनला आरो दा बिथांनियाव गावनि मबाइलाव गैखाला, मेम'रियाव गैखाला। दा बिथाङा बेफोर भिडिअखौ लाखिनो हानाय मोनबाथाय मोजां जागौमोन, मानोना बेफोर मोनसे जारिमिनारि जाना थासिगोन, नङा होमबा लोगोफोर? दा माबोरै डिलीट जाथावो बेखौबो आं मिथिला। जायखिजाया बिथाङा थाबैनो इउटुब चेनेलखौ गोदानै खुलिबानो जाबाय। आरो बिथांनि जायबा सेकेन्ड चेनेल देरहासार इस्लारि ब्लग, नोंथांमोना बेखौ दि इस्लारि ब्लग, नोंथांमोना बेखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आं गाहायाव होना दोनगोन। अब्ला लोगोफोर दिनैनि माखासे टपिकआ बेखिनियानोमोन। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि। आङो गोबां नाजादोंमोन, नाथाय नाजासेयावबो आंनि आखाइनिफ्राय बियो ओंखारलांबाय। दा बियो मोनसे सम आरो बोथोरनि थिननाय। ओमफ्राय नैबे चेनेलाव आङो आंनि फेमिलिजों रायजो जानाय, संसार जानाय, बेखौ आङो होसिगोन। दंबावोमोन मावबावनांगौ, नाथाय असेयावनो आंनि मावनांगौ हाबाफारिया थुंगेबाय होननानै आङो सानबाय। दा आदा अफ्रिनो आङो बे लाइनखौनो होबोदों आरो आदा बिराजा बिथांमोन सबसे पावारफुल एक्स NDFB बिथांमोननोनो आं बे हाबाफारिखौ आङो होबोनाय जादों। ओमफ्राय आंनि नैबे चेनेलाव अनलि फेमिलि ब्लगल' नुनो मोनसिगोन रायजोफोर। ओमफ्राय नोंथांमोना जुदि हमदांस'नो हायाखैब्ला नोंथांमोना आंनि कमिउनिटि बक्सआवहाय बा कमेन्ट बक्सआवहाय नोंथांमोना सोंहर, आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों रिप्लाइ होनो सेस्था खालामगोन। बियो माब्रै जानानै थांखो
ओमफ्राय आंनि बे चेनेलाव गोबां फैसाबो दङमोन ओमफ्राय बे फैसायाबो थांफाजोब्बाय दा मा जायो नैबे मासनि गेजेराव जुदि बे फैसाफ्रा फैयाब्ला आङो साननानै लासिगोन बियो थांजोब्बाय आरो दा जिखियानो जादोला रायजोफोर डेलि ब्लग नैबे चेनेलाव नुबाय थागोन आंनि फेमिलि ब्लग आङो मा मावो मा मावा फारसेनिफ्रायनो A to Z नुबाय थागोन आरो आङो जिबनाव रावनिबो एगेन्स्ट आङो बाथ्रा बुंलिया माब्लाबानि समावहाय जाथिया अलखदाव गोग्लैथारबायब्ला रायजो राजाया जुदि थोनबाय थाबायब्ला बिनि डिटेल्सफोरखौ दिरुननानै आङो आलादा मोनसे चेनेल दिरुननानै आङो आपल'ड होनो सेस्था खालामगोन थ' रायजोफोर आंनि जाथि हारिनि थाखाय बाथ्रा बुंबोनाय आरो मावबोनायखौ नोंथांमोना मोजां मोनबोदों ना मोनबोआखैमोन बेखौ कमेन्ट बक्सआव नोंथांमोना फोरमायहरदो आङो बेयावनो नोंथांमोनजों बिदाय लाथ'नो सानबाय स' थेंक इउ बर' हारि जिउ गोलाव जाथों बे रावा नैबे भिडिअ'आवनो जोब्बाय दे रायजोफोर